गाइस नोंथांमोनखौ मोनसे गोदान आपडेट भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय माने जोबोद दुखुनांथाव आपडेट भिडिअ लाना फैदों आरोना दिनै माने बयनिसिमबो सिगाङाव माने बयबो माने फेसबुक आरो इउटुबफोराव आरो ससियेल मिडियानि गेजेरजों नुखाबायबो जानो हागौ आरोना माने आब' मिरिना बसुमतारीखौथ' माने दा साननैसो ससियेल मिडियानि गेजेरजों जोबोद दुखुनांथाव भिडिअ नुबाय दंखायो जानो हागौ आरोना माने आब' मिरिनाया माने बे बुहुमाव गैलिया आरोना माने जोबोद दुखु मोनदों आरोना गाइस माने जोबोद गोबाव समनिफ्रायनो माने आब' मिरिनाया माने मोनसे बेमारजों माने दावहा नांबाय दंमोन आरोना माने ओमफ्राय दा माने आब' मिरिनाया बे बुहुमाव गैलिया आरोना गाइस बिनिनो माने ससे क्लिप लाना फैदों आरोना गाइस बे क्लिपखौ नायनानै लाग्रो आरोना गाइस। खुलुमबाय। दा जोंनि जाम्बुगुरि गामिनि मानगोनां आदै अशकनि फिसाजो मेरिना बसुमतारीया दिनै फुंनि 9 रिंगा 30 मिनिटाव गावनि अबथिरा जिउखौ गोमानानै थांबाय। दा दिफु मेडिकेल कलेजाव लांदोंमोन, मानदियावनो जिउ गोमादों। दा बेखौ जों बयबो दान्दिसे जोंनि बाहागि फोलेरा आदै अशकनि न'खराव थांनानै बिनि जिउ आत्माया जाहाथे इसोरा बेखौ आलो गोजोनै लाखिथों आरो बेखौनो जों मिजिंथिनानै जोंनि बिनानाव मेरिना बसुमतारीखौ जों गासैबो जमायैनो जों बिदाय हैनो बा गासैबो थांनो दा थागथियारि जानानै ओंखारबाय। आरो आनि मेरिनायाथ' बहुत एलबाम गाबोनायमोन जोंहा बुंदों। नैबे जोंनि बिनानाव मेरिनाया दिनै सासे मोजां कार्बि आंलं जिल्लानि सासे डिस्ट्रिक्टनि डान्स फोरोंगिरि आरो एलबाम फिल्म बानायनायाव कन्ट्रिबिउसन दङ। जोंनि बर' सर्ट मुभिफ्राव गोबाङैनो बियो बिहोमा होबोदों। बयबोथ' माने मिउजिक भिडिअआवबो नुखाबाय जानो हागौ आरोना माने आब' मेरिनाया माने एलबामबो बानायोमोन आरोना गाइस। दिनैनि भिडिअनि क्लिपआ बेखिनियानोमोन आरोना गाइस माने जाहाथे आब' मेरिनाया सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हायो बिनिनो आर'ज गाबो आरोना गाइस आङो। ओमफ्राय सोरबाफोर जुदि ब्लग भिडिअफोर नायनो गोसो जायोबा माने आंनि ब्लग भिडिअनि लिंकखौ माने डिसक्रिपसनाव होना दोनदों आरोना माने इउटुब चेनेलनि लिंकखौ सोरबाफोर जुदि नायनो गोसो जायोबा डिसक्रिपसनाव थांनानै माने ब्लग भिडिअखौ नायदो आरोना गाइस। ओमफ्राय फेसबुक पेजनि लिंकआबो डिसक्रिपसनाव दं आरोना थांनानै नायदो। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन आरोना गाइस। बाय बाय।